Hello guys, welcome back to the channel. To नोंथांमोनखौ बे आंनि डेमल ब्लग YouTube चेनेल आरोबाव गोबावजों दिनैसो खेबसे बरायनाय जालायबाय नै आंनि रुवा लानायजों जाबजों गाइस खावै जानांगौ नोंथांमोना आं दायो मा खालामदों आं दायो बन सिनांगौ जाहैबाय आरोना गाइस दिनैनि भिडिअ माबायदि जागोन आंबो बुंनो हाया गाइस नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबा नुलांबाय थासिगोन आरोना गाइस दायो सिनखांबाय आरोना बनखौ नै सिनखांबाय आबैया नै आरो लांबावदो दे गाइस आंबो थांसै दंबावोमोन नै खननै थथाम थब्रै थबासो दंबावोमोन आरोना गाइस ओमफ्राय बाबाय सिनला खानाय मानजुबाय खानाय गोलाव लानो सानदोंमोन आरो मानजुबाय एसे लावनायावनो गाइस गाइस ओमफ्राय गामि फारसे ओंखारलांसै हाग्रा दाननांगौनो गामियावबो गाइस भिडिअ थाब लाबोनो हायिनि थाखाय सरि गाइसमोन तो गाइस आं दायो दुगैना लानोसै आरोना जों दायो मोनफैबाय आरोना हाग्रा दाननो थाखाय रेडि जाबाय गामिनि हाग्रा नै साफा जानांगौ एसे सिगाङाव गैया नामा नोंनाव गैयालै इनो जाबाय दाननायानो खावसै हाग्रा जाजोबथारबायमोन बाला मावसिथ'ब्रा आंलाय फंबाय आं केमेरा लानानै फैदों नोंसोर दंखायो मा सिन्था जोंलाय दानमिंबाय नै बिराद हाग्रा जाना दं नै रौ रौ बापरे बाप ट्रेक्टर माखा रोङाफ्रामबो दानबाय थांनियाव साला बेखौनो दानफ्लाथारदो दाननाया जोबफ्रामजोब्बायानो आरोना गाइस जोबफ्रामजोब्बायानो खामानियानो एसे ओमफ्राय बाथौ मन्दिराव एसे साफा खालामफैबाय सेसामबो जाना जाया नोंथां जाया हा ओमफ्राय नों जाफेराखै जिउआव जाबाय खनबेसे जाफेरखो खनसे एसे नायना बुंब्रा खनसे माबायदिमोन टेस्टिया जाना जाया फंबाया आं इदिखौ बुस्थु जायालै एख' जाया नोङो दाउबो जाफेराखै होनबा गोदो आं नोंखौ दाउ होनदोंमोन ओमफ्राय थैदोंमोन दाउआ ओरै मोनदों थ' गामियाव ओंखारा नै दिनैसो ओंखारदों मोनसे प्रब्लेम जादों ना दासो फैनाय हिसाबै हा प्रब्लेम जानोब्रा मानो दासो फैनाय आं बेदर लायनो थांदोंमोनलै बेदर लायनो थांदोंमोन बुस्थु आलासि फैदों ना ओंखायनो बेदर लायनो थांदोंमोन अबेनि आलासियालाय आलासिया माबानिसो गवालपारानिसो फैदों बापरे बाप नै जोंनि स्कुला इनोमोन आरोना जों फरायनाया बिथराइनिफ्रायनो जोबजासिम आरोना जोंनि स्कुला दा प्लेग्राउन्डआ जोंनिया इयाव खम गेलेयोमोन जोङो नै दंफाङावथ' बारथिंला थायोमोन बेखौ दानजोबनो हानाय नंला जिबौ दं जिबौ नाम्बार जागौमोन जिबौ दं माला फंबाय बेसे गेदेर जिबौआ बोरो नुहुराखैसं जिबौ दङ जिबौ दानला बेखौ साफा खालामजोबनो सानदोंमोन आरोना गाइस ओमफ्राय हानाय नंला बेखायनो हायासै नोंथांमोननो गिनानै खौरां माखाया ओमफ्राय मोनखो हाग्रा बारि मोन नामा सेराव जिबौआ बेसे गिदिरमोन फंबाय मा बुस्थुमोन मा दं मारो जिबौआ इयाव ओमफ्राय हा जिबौ दङ देनजार जिबौ एबो माबासो हुलांबारि जिबौ आदसा गिदिरथार माय गड गाम फारसे होलांलायनोसै नोंसोरनिखौ फोजोबलांलायनोसै बेफोरखौ दानस्रांजोबना थांसै आरोना गाइस कमप्लिट खालामजोबनानै नै जेराव बुदे मा जाखोयो बन लाना बुसिबाय दं गोथौ अलसियानि खामानिसो नोंनि खामानिया अलसिया जों मावखायो बाराद्राय जाबाय खोमालै देखायनाया सानदे सिगाङाव फैदों मा मावनो हाया ओरैबारि एवस्रांनो हायो आरो मानसिबो दानस'नो हायो आरो नोंखौ बांसिन हायो स' गाइस दिनैनि भिडिअ बेनोमोन भिडिअखौ नायनानै मोजां द' लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालामनो दाबाव गाइस भिडिअ थाबैनो गाइस बाय बाय लाभ इउ अल गाइस बाय बाय